बादिनो जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटि खाथियाव मार्टियार सिमेन्टारि बानायदों दिनै मा होनो प्रमद बर'आ एसां जुदि गावो सोमावसारग्रा बा सोमावसारगिरि जाय मुभमेन्टआव थैनाय बिथांमोनखौ जुदि मान होनायमोनब्ला दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफोरा मान होनायमोनब्ला दिनै जायफोरबो बड'लेण्ड आन्दोलनाव मुंख्लं खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जोङो गिबियावनो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि भिडिअखौहाय एसे खोनासंनोसै बिथाङा मा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। একটা উচিতনা নাই জিৰ' হ'ব পাৰে ইউপিপিএলৰ লিডাৰবিলাক যিমানেই যেনে নকওক কিয় ইউপিপিএলৰ পজিশ্যন খুব বেয়া। আজিৰ দিনত ইউপিপিএল দল এৰি পেলাই অহাটো হিচাপ নাই, হিচাপ কৰি আপুনি শেষ কৰিব নোৱাৰে। কথা হয়তো অঞ্জলি দৈমাৰী নতুন দল খোলাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বিপিএফ দলৰ পৰা আমাৰ ক'ব লগা একো নাই, চবৰে অধিকাৰ আছে দল খোলা বা কিবা সংগঠন খোলা। ইহঁতৰ কিবা উদ্দেশ্য আছে, যিটো উদ্দেশ্য ইহঁতে পূৰণ কৰিব পৰা নাই ইউপিপিএলৰ লগত থাকি পেলাই। সেইকাৰণে ইহঁতে ইউপিপিএল এৰি পেলাই আজিৰ দিনত নতুন দল খুলি পেলাই এনডিপিৰ যিবিলাক আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিব বিচাৰিছোঁ। বাস পলিটিক্যালি বিপিএফৰ একো ক্ষতি নহয়, বিপিএফৰ একো ক্ষতি নহয়, ক্ষতি ইউপিপিএলৰ আছে যিহেতু ইহঁতে ইউপিপিএলে কৰিছিল আগত আমাৰ কথা হৈছে। আৰু বাকী বাছ হৈছে এইবিলাক কথা প্ৰমোদ বড়োৰ কথা। প্ৰমোদ বড়ো আজিৰ দিনত সি নিজে কৈ লোৱা নিচিনা হয়, একো জিৰ' মানে ব্ৰিটিছত জিৰ' হৈ গ'ল। সি আবাং চাবাং বকি থাকিব পাৰে, একটাও চিট নাপায়। প্ৰমোদ বড়ো ৰাইজৰ কাৰণে কাম কৰা নাই, সি নিজৰ পকেটৰ কাৰণেহে কাম কৰি আছে। निश्चय जों बयबो खोनाखाबाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेबायदि बाथ्रा बुंनाया इउपिपिएल देरहानायनि सिगांनिफ्रायनो बुंबोखादों आरो इउपिपिएल पार्टीखौहाय थांखिनानैहाय जिर' बुंनायनि अनगायै हाग्रामा महिलारि सारनि खुगायावहाय जेबो राव ओंखारखाया, बेखौ जों बयबो मिथिखागौ। आरो इउपिपिएल पार्टीनि डेडलाइन टारगेट खालामबोनायाबो बियो गोदान बाथ्रा नङा। थांनाय दाननि 31 मार्चआनो इउपिपिएल पार्टीनि थाखाय जोबथामोन रायजोफोर। नाथाय जोङो नुनो मोनबाय दे नैबे एप्रिल दानावहाय आरोबाव आसामनि बाजेट सेसना इउपिपिएल पार्टीनि सायावनो आरोबाव बानायजाबावगोन होननानैहाय जोङो नुनो मोनबाय। अब्ला बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मोजाङै मिथिखायो जे इउपिपिएल सरकारनि रायजो सासन खालामनाया आरोबाव दंबावो होननानैहाय बिथाङा मोजाङै मिथिखायो। नाथाय पलिटिकल केरियारनि थाखाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मा बुंगोन मा बुङा रायजो राजानि सिगाङावहाय नंखाय नंखाय बाथ्रा बुंनानैहाय फोसावनानै होनायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बेखायनो आं बुंदों फैबाय थानाय 2025 जे मायथाइनि बिटिसि इलेक्शन बेयावहाय बिपिएफ पार्टीया 000 जानो थांगासिनो दङ। डाबल जिर'ल' नङा 000 जानो थांगासिनो दङ। नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना। दानिया फै जोङो नैबे भिडिअनि सोमोन्दै एसे सावरायलायनोसै रायजोफोर। बेयावहाय हाबनाय मानसिफ्रा बर' हारिनि थाखाय साननो ना साना आं बेखौ मोनथिया दे रायजोफोर। बिपिएफ पार्टीनिफ्राय ओंखारनाय मानसिफ्रा बांसिनानो बिजेपियावहाय सापर्ट खालामदों, जों बयबो नुखादों। नाथाय बिजेपिया जाहैबाय मोनसे नेशनेल पार्टी। दा बे नेशनेल पार्टीखौहाय जोङो सापर्ट खालामोब्ला बर' हारिनि भटआ बर' हारिनि थाखाय गोमागोन, बेखौहाय नै बिसोर मानसिफ्रा साननो ना साना आं मिथिया। दा बिसोरखौहाय सोग्रा आरो बिसोरनि दैदेनगिरिफ्रा मा हास्थायनानैहाय नेशनेल पार्टीखौहाय सापर्ट खालामो बिनि सोमोन्दै आङो जेबो मिथिया रायजोफोर। नाथाय आं बेखौल' बुंगोन जे गावनि हारिनि पार्टीखौ एंगारनानै गुबुन हारिखौहाय सापर्ट खालामनाय माने
गावनिनो हारिखौहाय फाननाय दा नैबे खेथ्रआवहाय माखासे सुबुंफ्रा बुंनो हागौ अब्ला इउपिपिएल पार्टिया बिजेपिजों मानो सापर्ट खालामदों मानो एलायन्स खालामदों नैबे कुइसनखौहाय खालामनो हागौ नाथाय आंनि बुंनांगौआ बेसो जे बिपिएफ पार्टियाबो इउपिपिएल पार्टिजों गैयाब्ला आरो गुबुन मोनसे पार्टियाबो इउपिपिएल पार्टिजों गैयाब्ला अब्ला बर' हारिनि पार्टिया जेनगोना रोखाखा दा बेखौ नुनानैहाय इउपिपिएल पार्टिया जेरैब्लाबो बर' हारिनि राजखान्थिखौहाय हमथानानै लाखिनो थाखाय गुबुन मोनसे नेशनेल पार्टिजोंहाय एलायन्स जादों दा बेसिखिनिखौहाय जोंनि माखासे थौले गोसो लानानै सानग्रा मानसिफ्रा बुजिनो रोङा रायजोफोर मिथिबाय दा नाथाय आंखौहाय कुइसन खालामदों माखासेफ्रा एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय मानो बख'वाखै बिनि फिननायखौ आं होनो हाया नाथाय आं बेखौल' बुंनो हागौ जे भारत सरकारा दानानै दोनखानाय आयेनखौहाय रावबो सिफायनो हाया भारत सरकारा आयेनजोंसो खारफायो दिनैहाय गोरों गोरा इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा मोनथिखायो नाथाय बिसोरो मोनथिनानैबो गाव गावनि हास्थायनायखौहाय जाफुंहोनो थाखाय नंगौखौ सिखोमानानै नङै बाथ्राखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय फोसावनानै होयो रायजोफोर दा आंनि बुंनाया बेनो जे बिजेपि पार्टियावहाय बर' हारिया मानो मदद खालामदों बिजेपि पार्टिया बर' हारिखौहाय माब्रै गाख्लायनो हागोन माब्रै ट्राइबेलफोरखौहाय धंस खालामनो हागोन बेखौ खैसार सानायखौहाय जानांगौ जोंनि बर' रायजो राजा माखासेफ्रा मिथिया जोङो सापर्ट खालाम नाथाय इनडाइरेक्टलि मिथिबाय दा जोङो भटनि समावहाय जोङो गाव गावनि हारिनो भट हो बिसोरहा गुबुन गुबुन हारिनि भटआ दंखायोखा गुबुन गुबुन हारिया जोंनि बर' हारिनो भट होआ बेखौहाय नोंथांमोना मोनथियोना मोनथिया आं मोनथिया बिसोरो जोंनि बर' हारिजोंहाय सापर्ट खालामगोन मदद खालामगोन बिसोरो नाथाय जेब्लानाखि फाइनाल इलेक्शना सफैगोन बै समावहाय गाव गावबागावनि आसिखौहाय गावनि हारिनोनो बिसोरो फानगोन दा जोंनि बर'आथ' बिदि नङा जोंनि बर'नि साननाय हनाया गुबुन पार्टिखौहाय सापर्ट खालामबायब्ला बेखौनो मोजां मोनखागोन बेखौनो अनखागोनबो नाथाय इयुननि समावहाय बै गाव मदद खालामनाय मानसिया दे गावखौहाय मा खालामगोन बेखौहाय बियो मिथिनो रोङा आरोखि दा बे खारनावनो जोंनि बर' हारिनि मोननो गोनां मोनथायाबो गोमालांबाय थादों आरो जों बर' हारिया सिगांनिफ्रायनो हिस्टरिखौ जों नायनानै मोनो जे बेबायदि आखल आखुनि थाखायनो जोङो काछार डिमापुर माइबं बायदि जायगाखौहाय नागारनानै होनो गोनां जाबोदों बसुमतारीनि सायावनो एसे सावरायनोसै बुंनाया बाथ्राया जादों जाहैबाय कास्टम बसुमतारीया बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि गोबांथार धोन सम्पतिखौहाय थांखिनानैहाय बिथाङा बर' हारिनि गेजेरावहाय बर' रायजो राजाफोरखौहाय हाद्रि सारफ'नो नागिरदों CIT कलेजखौ लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटि कलेजखौ लानानै मेडिकेल कलेजखौ लानानै नार्सिं हमखौ लानानै सेक्रेटारियेट अफिसखौ लानानै 8था 9था गेस्ट हाउसखौ लानानै कास्टम बसुमतारीया बुंनो नागिरदों बर' रायजो राजाफोरनि सिगाङावहाय नाथाय बे गासैबो जेसेबांनाखि CIT कलेज दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ जे नार्सिं हम दङ मेडिकेल कलेज दङ सेक्रेटारियेट अफिस दङ बे गासैबो सुबुं जोंनि रायजो राजाफोरनि बियो सम्पति दा बेखौहाय जोङो साफा साफा बयबो दावहा नांनानैसो बेखौहाय भारत सरकारनि सेन्ट्रेलनिफ्राय मोननाय मोनसे बान्था बियो दा बेसिखिनिखौहाय कास्टम बसुमतारीया मोनथिनानैबो मोनथियै बायदि बाथ्रा बुङो आरो बिथाङा बुंदों जे 8था 9था गेस्ट हाउस दं होननानैहाय बे 8था 9था गेस्ट हाउसआ जाहैबाय बियो रायजो राजानि थाखाय माब्लाबाबो मुलाम्फानि थाखाय बे गेस्ट हाउसखौ बानायाखै बेखौहाय गाव गावनि धोन सम्पति पार्सनेलि आरजिनो थाखायसो बे गेस्ट हाउसखौ बानायदों जुदि हारिनि थाखाय बे गेस्ट हाउसखौ बानायदोंमोनब्ला अब्ला
EM MP MLA MCLA फ्रा मानो बे गेस्ट हाउसावहाय खामिनानैहाय थानो मोनाखै सिगांनि समावहाय मानो बिसोरहा जायगा गैया जाखो दा बेखौहाय जोङो साननानै नायोब्ला BPF पार्टिया बेल' नङा गोबां साहा बागानबो दङ बेखौहाय जोङो नुदों आरो बिजनेसनि खेथ्रआवहाय पार्सनेलि उदैनि थाखाय रामदेब बायदि सासे मानसिनोबो BPF नि चिफआ हा हगारनानै होदों अब्ला कास्टम बसुमतारी नोंथाङा इसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौहाय आनले दाख्लाम हारिनि थाखाय सानब्रा हारिनि थाखाय मावनो नाजा मा गाव गावनि उदैनि थाखायल' मावनो सानो नोंसोरलाय दा रायजो राजाफ्रासो मा बुजिखो आंनि बुजिनाय बायदिब्ला बेखौहाय सम नांबावगोन होननानै आं सानदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना मा बुजिखो आंनि भिडिअनि सायाव नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि